चिरां जिल्लानि काजलगाव बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दिनै अल आसाम ट्राइबेल संघ युथ लीगआ जथायै बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लानि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना ट्राइबेल माहारिनि हानि मोनथायनि सायाव सावरायना आथिखाल सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनो गोसोखां बिलाइ गथायनो थांखि लानाय जादों आरो ट्राइबेलफोरनि मोनथायखौ हानि पाट्टाजों लोगोसे बायदि बायदि मोनथायफोरखौ मोननांगौ होनना दाबि दैखांदों खौरांनि गेजेरजों। गुबुन फारसेथिं बिटिआर ओनसोलनिफ्राय क'क्राझार चिरां जिल्ला आरो दाब दाब ओनसोलफोरा दानख'नानै कचबिहार रायजो एबा इउनियन टेरिटरि सोरजिनायाव सोदेरनाय जागोन होननानै अनन्त राय बुंनाय रावखौ गोख्रों हेंथा खालामनायजों लोगोसे 1 इन्सिबो जोंनि बिटिआरनि हाखौ हगारनाय जाया होननानै फोरमायो। मुङा श्री बिजय बसुमतारी, आं अल आसाम ट्राइबेल युथ लीगनि वन अफ द सेक्रेटारि। जोंनि अल आसाम ट्राइबेल युथ लीगआ थांनाय 10 जुन 2022 बे मायथाइयाव दाजादोंमोन। बेहायनो प्रेसिडेन्ट हिसाबै धीरेन नेंथि बिथाङा दायथ' मोनदोंमोन आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै थिलुक दे। जा जोङो अल आसाम ट्राइबेल युथ लीगआ माखासे जों बिटिआर हालामनि जेनाखि हाफोर हा-हु बिसोर गासिबो गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टआ लेन्ड अफ बेंकआव लांनायनि षड़यन्त्र खालामबाय। दा बेखायनो जोङो बहुत साननो गोनां बाथ्रा जे बिटिआर हालामनि जे हा-हु ट्राइबेलफोरनो जि मोनथाय मोननांगौ दङ बे दिनै जाय सानफा एफानो गिसि खालामनो हमबाय। ओंखायनो गतिके जों बेहाय दा बुंनो थाङोबा हायानो जोंनि जिउ, नङा होमबा? हायानो जोंनि इयुन। बेनिखायनो जों बयबो ट्राइबेल माहारिफ्रा बे हानि मोनथायखौ एसे साननो गोनां सम फैबाय। दा जोङो अल आसाम ट्राइबेल युथ लीगआ बिटिआर पार्टनि अल आसाम ट्राइबेल युथ आन्डार बिटिआर आरो अल आसाम ट्राइबेल संघ आन्डार बिटिआर गासै जों ज' जानानै बाक्सा, उदालगुरि, चिरां, क'क्राझार, बेजेनि, परबतजरा, क'क्राझार जों जयैनो मोनसे गेट टुगेदार मिट लादों जाहाथे जों बे फैबाय थानाय समाव जों दिनैनि बे हाबाफारियाव फैगौ समाव थाबैनो मान होनो गोनां बिटिआरनि चिफ बा CEM बिथां प्रमद बर'नो मेम'रेन्डाम गाथिगोन। खारन जोङो बिथांखौ जों खावलायो, बे मेम'रेन्डामनि गेजेरजों जों खावलायगोन जे जाहाथे बिटिआर पार्टनि जे हा नियादि मोननांगौ दं, दखलाव दं, बैफोर हाखौ थाबैनो जों मावफुंनानै होयो। खारन दिनै जोङो एलटमेन्ट जे हा मोननांगौ, नियादि मोननांगौ, बै हाफ्रा दिनै जाय स्टेट गभर्नमेन्टजों सानफा एफा जुदि एन्जरफोरबादि मोनफा मोनफा जालाङोब्ला बा गुगालाङोब्ला हयथ' जों ट्राइबेल एन्ड ब्लक बेल्ट एन्ड ब्लक बे हाया माबोरै थावरिनानै थागोन। बेनिखायनो जों हायानो जोंनि थाखाय जिउबा जों फुरा नाजानांगोन। जे ओंखायनो जोङो बेखौ खावलायो आरो माखासे समाव जों आगुनि जे सरकार बिथांमोननि जे हाग्रामा सारनि जे BTC सरकारनि समाव माखासे हाफोरा फाथा मोनदोंमोन, नियादि मोनदोंमोन, एलटमेन्ट मोनदोंमोन। थिग जोङो दिनै जों अल आसाम ट्राइबेल युथ लीगआ जों बे हानि मोनथायखौ दाबि खालामो आरो जों साफ्रोम जोंनि बिटिआरनि बा अल आसामनि ट्राइबेल माहारिफोरखौ जों गुरैयै खावलायो जाहाथे जोंनि मोनथायनि थाखाय जोङो एसेब्लाबो होस्रिखावनांसिगोन आरो जोंनि जिनोखि सम बे समा इयुननि जे पर्यायाव भबिष्यतआव इन फिउचाराव बहुद जेंनाखौ नुहुरदों। दा ओंखायनो जोङो बेखौ बेनि उनाव जों गोबां हाबाफारिखौ मावलांबाय थागोन। जोङो बेखिनिखौनो जों दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों गासै अल आसाम ट्राइबेल माहारि आरो बिटिआरनि ट्राइबेल माहारिफोर बिथांमोननो जों प्रेस मिटनि गेजेरजों मिथिहोनाय जाबाय होननानै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। जोंथ' अप'ज खालामो, जोंनि अल आसाम ट्राइबेल युथ लीगनिफ्राय जों बेखौ बुंगोन। खारन जाहैबाय बे जानो हाथावथ' नंखाया एक्सुवेलि। दा जोंनिया जिहेतु गभर्नमेन्टजोंनो जोंहा दा BTC काउन्सिल दंखायो, बे काउन्सिलनि थानायाव जों माबोरै जाथावथाव बेखौ बयबो साननो हाखायो। दा अनन्त रायआ गावनि माखासे साननाय व्यक्तिजों बुंदों जानो हागौ, खिन्थु जों अल आसाम ट्राइबेल युथ लीगनिफ्राय बा जोङो ट्राइबेल एन्ड बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ जों 1 इन्सिबो होखारनो हानाय नङा।
बेयाव जोंहा फुरा जों अबजेक्सन दङ आरो नांगौ जायोबा जोङो बिनि सायाव जों स्ट्रं डिसिसन लागोन। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।